खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव डक्टरनि गोहैलु फाहामथायनि थाखाय सासे फरायसानि जिउ खहा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कम्पिउटार साइन्स सेथि सेमेस्टारनि फरायसा रमिय' काश्यप बसुमतारिनि हरखाबै जिउ खहा। गवालपारा जिल्लानि दुधारानि थागिबि रमिय' काश्यप बसुमतारिजों लोगोसे साथाम फरायसाफोरा थांनाय हरनि 12 रिंगायाव थिथागुरियाव बाइकजों हरखाबै जाब्रबथाय सोमजियो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसाया मंगलबारखालि क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव देहा फाहामगिरिफोरनि सांग्रांथि गैयैनि जाहोनाव थैदोंमोन होनना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा गौथुमा गोख्रों रावजों सोंखारियो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आरो रुंसारि जानाय फरायसानि नखरनि सोद्रोमाफोरा डिउटियाव थानाय डाक्टरनि सांग्रांथि गैयैनि अजद दैखांदों। मानोना बेरामिया थैनायनि जाहोनाव समाव मोजां फाहामथाय होआखैमोन होनना मिथिहोदों। एम.सि.ए. सेथि सेमेस्टाराव फरायबाय थानाय रमिय' काश्यप बसुमतारि मुंनि फरायसाखौ जे.डि. रड क'क्राझाराव मोनसे लामा जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जानायनि उनाव फुंनि 1 रिंगासोआव सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नैथि रादाबाव दं सा काछार हाजोनि थागिरिफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगाखांनाय। गावखुंथाय गौथुमनि बिसायख'थिनि खालारखौ मावख'आरि महरै फोसावनाय जादों, जाय बिसोरनि जथाय गोसोनि सुबुंखान्थियारि फोरमायथिनि फारसे मोनसे गोनांथार आगान। आसामनि गेजेराव थानाय सा काछार हिल्स ओनसोलाव बिसायख'थिनि थियारिफोरा गोख्रोंसिन जानायलाय बेनि खुंथायाव मोनसे गोनांथार बुब्लि नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि अक्ट'फोरखौ मैया मोनसे नेमखान्थि बायदियै फोसावनायाव फोरमायनाय जादोंमोन, जाय जायगायारि सुबुंफोरनि गेजेराव मिजिंथिनाय आरो नोगोरारि बिबाननि मोनसे मोनदांथिखौ थुलुंगा होदोंमोन। जेब्लानो सुबुंखान्थियारि जुन्थिया खामानिनि थाखाय साखाफारा जागासिनो, थागिरिफोरा गावसोरनि ओनसोलनि इयुननि लामाखौ महर होनायाव सांग्राङै बाहागो लानो थियारि जाबाय। थामथि रादाबाव दं खौरां बिजोंनि गेजेरजों राजखान्थि दैदेनगिरिफोरा गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनानै नांलाय खमलाय जानानै आयेननि मदद लानानै केस होलायनायाव खौरां बिजोंखौबो दाय फोनांफानायनि सायाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2022 इं मायथाइयाव खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंनायखौ लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नंखाय दाय जाबसिननानै अमरसिं ब्रह्मआ क'क्राझार सेसन कर्टआव गसर थिसनदोंमोन। बे समाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारि आरो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिमोनखौबो बि.पि.एफनि दैदेनगिरि अमरसिं ब्रह्मआ इ.एम. राकेश ब्रह्म, बड'लेण्ड रादाब आरो बुब्लिनि हेंथायै होनाय गसर 79/2022 खौ क'क्राझार चिफ जुडिसियेल मेजिस्ट्रेट कर्टआव गसर थिसनफादोंमोन होनना खौरां मोन्दों। बेखौनो मैया क'क्राझार सेसन कर्टनि चिफ जुडिसियेल मेजिस्ट्रेटआ जेबो दाय गैया होननानै बिसोरनि केसखौ फोजोबनानै होबाय। बेनि सायाव इ.एम. राकेश ब्रह्मनि फोरमायथि। बे समावनो क'क्राझार चिफ जुडिसियेल मेजिस्ट्रेट कर्टआव इ.एम. राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों, बर' राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव फंसे फंनै सोंखारिलायनाय बाथ्राफोरखौ लानानै कर्ट केस होनायनिफ्राय जानगाराव थाथारनांगौ होनना बिटिआरनि इ.एम. राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। ब्रैथि रादाबाव दं गुवाहाटि पुलिसआ काटाबारि ओनसोलाव नंखाय रां आरो आयेन बेरेखा सनानि फालांगिजों सोमोन्दो थानाय मोनसे आन्दोनि अपारेसनखौ जाफुंसारै फोजोबनो हादों। बे रेकेटजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौ हमनाय जादों, जाय दायगोनां हाबाफोरनि मोनसे नेटवार्क सायाव सोरां होयो, जाय ओनसोलनि रांखान्थियारि सैथोथिखौ खैफोदाव खोख्लैयो।
फोथायथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटी पुलिसआ खाथाबारियाव मोनसे थांखिनानै अपारेसन खालामदोंमोन, जेराव नंखाय रां दिहुननाय आरो फोसावनायाव नांथाबनाय मोनसे मोजाङै साजायनाय सिन्डिकेटखौ बोखांनो हादोंमोन। बे समावनो बिजिरसंगिरिफोरा होंगो-दोंगो जायगानि सायख्लुमफोरनि सिङाव मोनसे समान आयेन बेरेखा सना फालांगि नेटवर्क नागिरना दिहुनदोंमोन। हमजानाय सुबुंफोर, जायनि सिनायथिखौ आरोबाव नायबिजिरजासिम दोनथ'नाय जागासिनो दं। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।